समनि सानैसोनि जिउखौ लानानै नुजाफैबाय जों बयबो आलासि बायदि दसे समनि सानैसोनि जिउखौ लानानै नुजाफैबाय जों बयबो आलासि बायदि थांफिननांगोन उन सिगां हारसिं हारसिं थांफिननांगोन उन सिगां हारसिं हारसिं आदम हेवानि मावनायजों पापनि बिथाइ सावमोनदों थैनो नांदों आदम हेवानि पाप मावनायजों पापनि बिथाइ सावमोनदों थैनो नांदों बारग'हाया रावबो जोंलाय इसोरनि सावाव बारग'हाया रावबो जोंलाय इसोरनि सावाव दसे समनि सानैसोनि जिउखौ लानानै नुजाफैबाय जों बयबो आलासि बायदि दसे समनि सानैसोनि जिउखौ लानानै नुजाफैबाय जों बयबो आलासि बायदि रसनि हांखो बिफा आरो फिसा गोथारनि मुङै आमेन। जों दिनै बे मानखरावहाय बोर होनि बिनानै होदोनि बिसोरनि देहाया जि हानि मोदोम बिसोर बेयावनो फबजानानै दङ आरो सिखांफिननाय समावहाय देहानि मोदोमखौ लानानै सिखांफिननाय जिसु ख्रिस्ट' बायदि जिउखौ मोननो हानाय बायदि बे मिजिंखौ लानानै जोंबो बेवहाय ज' जादों आरो आरज गाबदों। बेनिखायनो फैदो जों बयबो इसोरनि बोरखौहाय जों बिसोरनि सायावहाय जों बिनानै होदोनि। अ फोरबो जिसु ख्रिस्ट' नों बुंदोंमोन आंनो गोथां आरो सिखांफिननाया जाय आंनियाव थायो बियो माब्लाबाबो थैथारनाय नङा। नोंखौ नुनो मिजिंथिनानै थैनानै थांनाय फंबाय बिनानावफोरा नोंनि बे बाथ्राफोरखौ फोथायदोंमोन। दिनै बिसोर नोंखौ नायनो गांहाबदों। अन्नानै नों बिसोरखौ खोनासं आरो बिसोरखौ बिफानि रायजोआव लां। अ सुबुंनि सोरजिगिरि फोरबो इसोर जोंनि गुरै बिनायखौ खोनासं राहा गैयै जिउफोरखौ सुस्रांगार आरो बिसोरखौ गावनि सोरगो हादाबाव लां। बिसोरखौ आरफोर आरो गोथारफोरनि लोगोआव ज' खालाम जेरै बिसोर नोंनि समायनायखौ जोबथाराजासे रोजाबनो हानाय बायदि जों बे बिनायखौ नोंनो गथायो नोंनि बिसा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों आमेन। अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथारनि जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जादों हायाव बेबायदिनो जाथों जोंनि जानांगौखौ दिनै जोंनो आरो जोंनि दाय खालामनायफोरखौ जों नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामनायखौ नागार आरो जोंखौ अनजाराव दालांनो बेखायनो हामैनिफ्राय जोंखौ बोखांनो आमेन। जों बावनाय फोरबोआव नोंजों लोगोसे दं हिन्जावफोरनि मादाव नों बावनाय जाग्रा आरो बावनाय जाग्रा नोंनि गोरबोनि फिथाइ जिसु गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय दा आरो जों थैनायसिमाव आमेन। अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मारिया जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायाव बेबायदिनो जाथों जोंनि जानांगौखौ जों जोंनि दाय खालामनायखौ जों नागार जेरै जोंबो जोंनि दाय खालामनायखौ नागार आरो जोंखौ अनजाराव दालांनो बेखायनो हामैनिफ्राय जोंखौ बोखांनो आमेन।
बायदिखौनो गैया दादा